न' जिराय जिराय बरिं जाथारबायलै मा खालामगोन मा मागोनसो नुलायलांबाय आं र' गारिनि ब्रेकखौनो बानायनांसिगोन एसे लुज जाना दं साला सार्भिसिं हैबाबो 2-3 हाजारा गुगाबोखायोब्रा ओइ जिम फाग्ला फुजा खेला दिवाली गासैबो जोबथारबाय मा खालामगोन मा मागोनसो मोनजोब्बाय आं थ' अबबा बेरायहैनोसै गोजानाव भुटानाव थांसै थ' होमबालाय भुटानाव नोंनाबाथाय खालि बे भुटानानोसै बे गंगार सिख्लाफोरखौ नायबाबो हाखाया नोंहा बेदर गेसाव जाग्राखौ ओइ ओमफ्राय नों मालाबा थांबा आंनो सुरफि लाबोफा दे सुरफि गोरारा अरनो हाया मानो हाया बेखौनो जाबाय हनै फाग्ला सोंनानै गारिया आरो साबिबो दंखायो हनै थ' बिनि गारिखौ लाना एसे राउन्ड मारिना फैनोसै क'क्राझार टाउनसिम बेस्ट आइडिया बेस्ट आइया आंनि गारिया मारै हारसिंनो खारखो आंनि गारिखौ सोर सालायखो सोर सैमा बांग्रा बे सिखाव हनाय आंनि गारिखौ सोरबा खावना लांबाय सिखाव हारे माथो सोमलानि गारांसो खोनाबाय आं सोमला दं नामा बियो सोमलानि गारिसो जाम्बालाय बेखायनो बिनि आवाज खोनादों आच्छा बिदिसो होमबा ओहो नङा सोमलानि आवाजजों सोमलानि गारिजों मा लेनदेन नोंना खोमा खिया बारा जाबाय जाम्बालाय बेखायनो नों सांग्रो मोदा मोदि आवाज खोनालाबायो नोंनि आइनि स्टिफेन लाना खोमा खिखौ एल' होनबानो खोनागागोन जाम्बालाय बेखायनो सोमलानि गारिनि खिथुनाव थाना आवाज खोनानाय बायदि खोनादों जुदि बिसास खाथियाबा नायहरदो गारि खिथुनाव दं सोमलाया दं नामा आइया माथो गैमारालाय नों थिगखौनो बुंदोंमोन मा थिगखौनो बुंनो ओइ जिम सैमानि फिसा आं खिथुनावनो दं नाय मोजाङै आइया नै सोमलाया रिप्लाय होगासिनो आरो नोंखौबो सैमानि फिसा होनगासिनो ए साला बुजिबाय आं साला नोंसो आंखौ सैमानि फिसा होननो लुबैनानै खायदा खालामना बुंदोंना र' बेटा नोंखौबो आरो दा आं रागा जोंनायनि मुडआव गैया आंखौ रागा दाफोजोंखा आरो आं जाम्बा बेंगा नामा आं खोनायै नोंल' खोनाग्रा औ जाम्बा बेंगा अमा थावख्रिनि फिसा नोङो बांगाल हिनजाव लाग्रा हनै आरो नोंखौ बांगाल हिनजाव लाग्रा होनबावदोंसो आरो रागा फोजोंबावबायनो आंखौ सोमलाया नोंनि खोमायाव मा होनो मा होना नों जेबो दा खोनासं आरो आंखौ रागा दाफोजोंखा जाम्बालाय टपिकखौ चेन्ज खालामदो र' आं गान मोजां दामना होनोसै एसे मुजिनायनि ओइ साला बेटाफोर ओरैनो आंनि आवाजखौ खोनाखायाखै आरो बिनि सायाव गानसो दामना होबावबाय हे गयला सेस सोरखौसो नोंलाय माथो बिदिसो ओइ फाग्ला अबे गोथै बारि लाबोखो नोंलाय नों लं ड्राइभआव लाबोखो ना कब्रिस्तानाव ना आंखौसो हख्लायनो सानबाय आरो र' बै मा बुस्थु बेलाय बेथ' कम्पिउटारसो बे गोथै बारियावसो फाग्ला कम्पिउटार लाबोनानै दोनफैखो बेयावलाय ए नङा माथो सोरबा माबा माबि खालामनो नागिराखैथ' सोरखौबा बुथारनो किडनेप खालामनायनि प्लेनिं खालामग्रा साइजसो मोनबाय आं जायगाखौनो नायनांसिगोन ना सोरबा गोथैनो कम्पिउटारसो बावखो ना माखो नाया फाग्ला बे गोथै बारियाव गावखौनो गाव सोंब्रहैनायसो जागोन नायाबा माथो जोंनि जायगायाव सोर मा खालामदों सोर मा खालामाखै नायनांगोन ना फाग्ला सोरनिबा जिउआ खैफोदाव गोग्लैना दंबो जानो हागौ ना मानिया नायथारगोन आं ओइ फाग्ला थांफिननोसै थ'दो आं माबा गिनायसो मोनबाय आं थासान्दियाव माखौ गिदोंब्रा नोंलाय आइया हरै गोथै बारियाव गुमाराव पाबजि गेलेगासिनो सोरबा सोर जाम्बा बेलाय गोथै बारियाव पाबजि गेलेग्रा आयौ बुटआ गेलेयाखैबानो जाबाय आजिखालि मानसिफ्राथ' गेलेखायोआनो आरो बुटफ्राबो दाना पाबजि गेलेग्रा जाबाय नामाब्रा ओमफ्राय नेटवर्कखौ बोरै मोनो बिसोरलाय आरे सोर नोंसोरलाय आरो बेयाव मा खालामफैदों आरो जोंखौसो सोर होनबावदों नों बोराय नोंलाय सोरथो आरो बे गोथै बारि काब्रिस्तानाव बे एफा हर गेजेराव मा मोनफैदों नोंलाय मा दाउ अमा बोरमा खावनो फैदों नामा नोंलाय आं पाबजि गेलेगासिनोमोन ओइ बोराय फाग्ला जाखो ना माखो एफाग्राब जुदि पाबजि गेलेनो लुबैदोंबा न'आव थांना गेलेहैना बे गोथै बारियाव मा मोनफैदों आरे बाबु आं न'आवनो दंखायो न'आव थानानैनो गेलेखादों आं हा हे ओइ खफ्ला बे मा बुंलागासिनो बोरायालाय गोथै बारिखौ गावनि न' होनबाय गोथै बारियाथ' बुटफोरनि न'सो बुट नङाबानो जाबाय बोराया थोद साला सैमाफोर बुटआ सोरबाखि पाबजि गेलेयो नामा ओइ साला बेटा सोमला नों बावहाय आं सानखादोंमोन माबा मोनसे गड़बड़ दं होननानै नोंसोरसो बावहाय थानानै माबा माबि खालामगासिनो ना थोद साला बुरबक मा माबि खालामनो बेलाय आंनि गारिखौ खावना लाबोनानै आरो आंखौसो बुद्रुबोबावदों लामा एफाग्राब गाबज्रिबाय आं आरो नों खावब्ला साला बेंगा जिमा बारे सोमलानि आवाज खोनादों होनबाय आरो सोमला गैयासो होनबावदों नोङो
एलायथो खावब्ला आं नोंखौ बुंखादोंमोन ना सोमलानि आवाज खोनाबाय सोमला दं होननानै साला आंखौसो खोमासेल' थोमावदोंब्रा बियो आरे आं बिदि आदुवा मानसिफोरनि आवाजखौ खोनासंखाया आरो आं मा मिन्थिगौ नों गाबज्रिदों ना मादों आंलाय लामानि सैमासो सोंदों सानदों ए नोंहा सैमानि आवाज मानसिनि आवाज जेबो फारागथि मोना नामा ओहो आरो ओइ आबौ नोंलाय मा मोनफैदों बेयावलाय थफ्ला लानानै ओंखारलांदो बिनिफ्राय जायखौ नुयो पाबजि गथ'आनो जा गिदिरानो जा बोरायानो जा मा मोजां मोनोथाय मानसिफ्रा बेखौ गेलेनोबा रोंगोन ना रोङाथाय आरे फिसा नोंसोरबो देनां थैबा बेयावनो फैनानै पाबजि गेलेखानांगोन फिसाफोर ओइ खावला आया बोथोरा मारै हठात चेन्ज जाखो बे सोमला फैनानै गासैबो चेन्ज जाजोब्बाय आं गिनायसो ओंखारबाय आयौ ओइ आबौ आया बोरै आबौ थांखो ओइ खावला सोमला बोरै आबौ गोमाखो ओइ बाव थाजाला फाग्लाफोर थ'दो थोदे मामा थोदे आया खावला दाखौ नै गिनानैनो आवाजानो ओंखारला